Hello friends, welcome back to Google Channel. दिनै बे इंलिश ग्रामारनि पार्ट 2 खोन्दोआव जों सावरायगोन फ्यूचर टेन्स आरो बे फ्यूचर टेन्सनिनो जोङो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सखौ सावरायगोन। स' लोगोफोर भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामालासिनो जों टपिकनि फारसे आगान सुरनोसै। दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों फ्यूचर कन्टिन्युअस टेन्स। दा गिबियावनो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्स बुङोब्ला नोंथांमोना मा बुजियो? फ्यूचर कन्टिन्युअस टेन्स बुङोब्ला जाय टेन्सआव भार्बनि खामानिया इयुनाव सोलिबाय थागोन बेबायदि टेन्सखौनो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्स बुंनाय जायो। दा जोङो जायखिजाया टेन्स लिरनायनि सिगाङावनो जों फर्मेशनखौ मिथिग्रोनांगोन। जों प्रेजेन्ट फ्यूचर इनडिफिनिट टेन्सआवबो जों फर्मेशननि बाथ्रा सावरायदोंमोन, थिग बिदिनो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सआबो गावबा गाव मोनफा मोनफा फर्मेशन दङ। दा गिबियावनो जों फर्मेशनखौ सावरायगोन। दा फर्मेशनाव गिबियाव नोंथांमोनजों सावरायगोन एफार्मेटिव। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों एफार्मेटिवआव दङ साबजेक्ट, साबजेक्टनि उनाव सेल विल, बेनिफ्राय बी प्लास भार्ब फर आरो अबजेक्ट दङ, जोबथारनाय अबजेक्ट। आरो भार्ब फरखौ आं सिगांनि भिडिअनो खोन्थाखादों, भार्ब फर माने भार्बआ कन्टिन्युअस फर्मआव थानो नांगोन आरो जेब्ला कन्टिन्युअस फर्मआव थागोन भार्बजों लोगोसे जोबथारनायाव आइएनजि जोङो दाजाबनो गोनां जायो। जेरैबायदि जोङो रिडनि भार्ब फरखौ जों लिरोबा मा जागोन? रिडिं जागोन। प्लेनि भार्ब फरखौ लिरोबा मा जागोन? प्लेइंग जागोन। बेबायदि जोङो लिरनो हायो। दा बेनि मोनसे सिम्पल एग्जाम्पल लानो नागिरदों। दा बे जाबाय गाहायाव होनाय जाबाय शी विल बी रिडिं ए बुक। दा बेनि बर' मिनिंआ मा जागोन? बियो गांसे बिजाब फरायगासिनो थागोन, बेबायदि जादों। आरो जों दा बे जाबाय एफार्मेटिव फर्मेशन। बेनिफ्राय जों दा नेगेटिभ फर्मेशना बोरै जागोन? एफार्मेटिभ दा नैबे फर्मेशननि बा बे सेन्टेन्सखौ जोङो नेगेटिभ फर्मआव लिरनो गोनां जायोब्ला जोङो बे फर्मेशनखौ इउज खालामना लिरनो हायो। साबजेक्ट सेल विल प्लास नट प्लास बी प्लास भार्ब फर प्लास अबजेक्ट। थामहिनबा नैबे सेल विलनि उनाव जोङो नट फज'नानै जों नेगेटिभ सेन्टेन्स खालामनाय जायो आरो बे गोजौनि सेन्टेन्सखौ जों नेगेटिभजों सोलायब्ला मा जागोन? शी विल नट बी रिडिं ए बुक। दा बे सिंनिखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बेनिफ्राय जोङो बे गोजौनि सेन्टेन्सखौनो जुदि सोंलु दिन्थियो बा सोंनाय सोंनांगौ जायो, अब्ला नोंथांमोना बे फर्मेशनखौ इउज खालामनो हागोन। सेल विल प्लास साबजेक्ट प्लास बी प्लास भार्ब फर प्लास अबजेक्ट। दा बे गोजौनि सेन्टेन्सखौ जोङो सोंलुआव लाङोब्ला मा जागोन? विल शी बी रिडिं ए बुक, बेबायदि जागोन। बेवहाय कुइसन सिन जागोन। दा बे जाबाय फर्मेशन फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सनि। बेनिफ्राय जों दा सोलोंगोन फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सखौ आं नोंथांमोननो मोनसे टेबोलाव फोरमायनो नागिरदों। मा मा साबजेक्टजों माबायदि जायो बेखौ आं नोंथांमोननो मोनसे टेबोलाव फोरमायनो नागिरदों। दा नोंथांमोना आं मोनसे एफार्मेटिभ फर्मेशनखौ लाबाय बेवहाय। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों फार्स्ट पार्सनजों जों फार्स्ट पार्सन माने सिगांनि भिडिअ मोनबोदों आइ आरो उइ जायो, सेकेन्ड पार्सनआ इउ आरो इउ जायो, आरो थार्ड पार्सनआ हि सी राम बेफोरबायदि जायो आरो जोबथारनायाव जोंहा प्लुरेल फर्मआव दे जायो। दा बेवहाय नोंथांमोना नोजोर होयोब्ला नुनो मोनगोन आइजों जेब्लाबो सेल जागोन। बे साबजेक्टनि उनाव मा फैखो? बि फैबाय। बेनिफ्राय फरायनायखौ इंराजियाव मा बुङो? रिड बुङो आरो बेनि भार्बफोरा जागोन रिडिं आरो अबजेक्टआ जागोन ए बुक। दा बेफोरबायदि जागोन। जोङो बे टेबोलखौ नायनानै जोङो गोरलैनो बुजिनो हायो। दा जोङो बे गासैखौबो सोलोंबाय, फर्मेशनखौ सोलोंबाय आरो मा मा साबजेक्टफोरजों जोङो बे सेलफोरा जयो बा विलफोरा जयो बेफोरखौ जों सोलोंबाय। दा सोलोंनायनि उनाव नोंथांमोना आरो मोनथिबावनांगोन जे फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सखौ जों माबायदि समाव इउज खालामो। दा सोलोंगोन जोङो इउज अफ द फ्यूचर कन्टिन्युअस टेन्स। दा गिबियाव दङ इयुनाव मोनसे समाव माबा मोनसे खामानि सोलिबाय थागोन फोरमायनो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सखौ बाहायनाय जायो। दा बेवहाय बाथ्रायाव लिरनाय दङ जाय खामानिया इयुनाव सोलिबाय थागोन, थामहिनबा भार्बनि खामानिया इयुनाव सोलिबाय थागोन, बेबायदि ओंथि फोरमायब्लाथाय जोङो फ्यूचर कन्टिन्युअस टेन्सखौ बाहायनाय जायो। नोंथांमोना बेवहाय जोङो एग्जाम्पल मोनगोन नोंथांमोना। दा एग्जाम्पलफोरा जाबाय आइ शेल बी वेटिं फर इउ। माने मिनिंआ मा? आङो नोंखौ नेगासिनो थागोन। थामहिनबा बे खामानिया जाथ'वाखै, बे माब्ला जागोन? बे फिउचाराव, थामहिनबा इयुनाव जागोन। माबे? नेनाय खामानिया। सोरखौ नेगोन? नोंखौ नेनाय खामानि इयुनाव सोलिगोन होनना बुंदों। बेनिफ्राय आरो जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावनो हायो। नोंथांमोना नुनो मोनदों दे विल बी लार्निं इंलिश ग्रामार। बिसोरो
इंराजि ग्रामार सोलोंगासिनो थागोन थामहिनबा बे खामानिया दा सोलियाखै बेयो माब्ला जागोन बे खामानिया जाबाय इयुन बिदिन्थियाव जागोन इंराजि सोलोंनाया जाबाय इयुनाव जागोन जाथ'वाखै आरो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो बे जाबाय हि विल बी सिंगिं ए सं बियो दोंसे मेथाइ खनगासिनो थागोन थामहिनबा बेबो खामानिया सोलियाखै बेयो फिउचाराव जागोन दा बेफोरबायदि ओंथि बुजायनो थाखाय जोङो फिउचार कन्टिनिउआस टेन्सखौ इउज खालामनाय जायो दा बेखौबो जों सोलोंनो हाबाय दा बेनि बांद्राय इउजेस गैया नोंथांमोना बे मोनसे इउजेसखौ हाब्लानो नोंथांमोना हागोन बेनिफ्राय आं नोंथांमोननो दा एक्सारसाइज मोननैसो होनो नागिरदों नोंथांमोना बे एक्सारसाइजखौ गावबा गावनि न'आव बानाय आरो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजोंबो होनो हागोन दा एक्सारसाइजनि सोंलुफोरा जाबाय बे नोंथांमोना बेवहाय मोनबा सोंलुखौ नुनो मोननाय जादों बा गिबि सोंलुआ जाबाय आइ सी हिम एट दिस टाइम टुमरो नोंथांमोना बेखौ कारेक्ट खालामनांगोन दा बेवहाय नोंथांमोना बेवहाय भार्बखौ नुनो मोनदों सी नुनाय थामहिनबा बेखौ नोंथांमोना कारेक्ट खालामनांगोन दा बेखौ नोंथांमोना बानायनो नाजा आरो कमेन्ट्सआव लिरहरनो नाजा बेनिफ्राय हि राइट टु हिज फ्रेन्ड शर्टलि दा बेफोर मोनबाया जाबाय नोंथांमोना बानायनो नाजा बेखौ न'आव स' लोगोफोर दिनै टपिकआ बेखिनियावनो जाथ'बाय आरो उननि भिडिअ नोंथांमोनजों जों सावरायगोन फिउचार पारफेक्ट टेन्स स' वी विल मीट नेक्स्ट भिडिअ टिल देट टेक केयार yourself and best of luck. Thank you for watching.